Good evening, logoफोर सारिथा जाबा जों दा दखानाव फैदो दिनायाबो फैदोनो दिनाया मिनिबाय थादो दिनाया देलाय होनलाय दिनाया बुगादो ब्रेकखौ सोंनायनि दाय जादोंमोनलाय बिमाया बुंबाय थानो गोनां जानायनि ओंखायनो बुगाना थाबाय सोर खालामनायखो बोरमा माइरं लाना फैदोंमोन माइरंआनो गैया दखानाव माबासो नायनो थांदो इनो दखानिया इनो देखाबाय दिनै दांबायनो नै फैसाखौ जानाया खालामनायखौ नायदो नो मा होनदो हा सिसि ब्लकसो ओइ फुजा खायनो औ Dina mairongखौ दोनना फैबाय ओमफ्राय आरो इथिं साहाथिं थांफिननाय दे साइकेल खालामनो साइकेलानो सालायजाला सिंग्रायाबो जानो मोजां दिनै मोनजागोन ना मोनजाला दाख्लै मैयानि बायदि हरावसो मोनलायगोन नामा मारै दिनैया दिनैबो सिंग्रा जानो फैलायबायनो हा अ दिनैया माथिं थांनायथिं फैफिननांबाय जोंनाव गाहाब्रु लामायानो इथिं थांबाय इथिं थांसै फैफिननानै थांफिनदों आंबो थांफिनना इथिं फैबाय हाखर गोदैखो मोनफैलायबाय न'खौनो टेनसन जालायबायनो माला हागोन होनना हा न'खौनो टेनसन जायो माला हाखोनो हागोन माला बेरायनो हागोन माला थाबायनो हागोन माला दंखल सुनो हागोन माला पायखाना बानायनो हागोन गय माबाखौनो मक्लायजोब्बाय गयनि फैसा लाखाबाय सेस जागोन फाननो हरनो हायाबा न'आव मोनफैबाय दिनाया फरायनो लाहार फाहार खालामदो नै दासो बेग लाना फैदो दिना फरायनायखौ कन्टिनिउ र' दिनै आं नोंसोरनो बाय नै दिनादो संगिनादो दिनैया बोदला नायनायल' फरायनो रोङायो रोंग' मा बेलाय मामोन इयो नाय इखौ सेसाया गाजरखौ जानांगौबा माथिं थांनांगोन देलाय दे लामायानो थैजोबनायनो माथिं थांगोन मोनजाबाय मोनजागोन नों दिनैया मारै बोखोयनो ओइथिं अन्थाइ थानायथिं बोना लाना थांबाय नो रोंखाया जों मोनजाबाय गाजरखौ सेसाया मोनजादिया सेसाया ओरै थांनानै ओरै थांफिननानै ओरै फैनानै ओरै थांनानै मोनजाबाय दिनैया खावब्लाब लानायबाय थाम बे इंलिसनि मिनि दं ओमफ्राय बे माइ गदन दं इयो गाबदों मारै गाबदो फरायनाया जोब्बायनो दसे फरायहोबाय एबार ओंखाम जानोसै ने रानि सोसिगोन बेगाव जिलाबाय थायो दसे फरायहोबाय आरो आथिं माने सादो आथिं खानारि बिलाइदो बुना लानोसै खानारि बिलाइ लायनानै मानो खोलिजोबखो आरो दोसोदो सै सिंना खाथि गाना लाबा खामखागोन सै गनाना गारजेनखौ खालामना लाजाबाय थादो दिनैया संगिनादो खानारि बिलाइ लायलायनि गांसे एकदम खोमसि जिंखौनो खाना लांसै खब बायखाय सोंदोल' गांसे लाना फैलायबाय दसे नालायनोसै दहाय नानानैसो एसे थाबायनो हादो